माखासे एक्सारसाइज खालामबावनि लोगोफोर हेलो लोगो नोंथांमोन गोजोन फुंबिलि बयनिसिमबो बे समाव आङो नै मर्निं वाक खालामदों एसे रानिंबो खालामबाय गोबाव सम भिडिअस बेबायदि लाबोनाय जायाखै गोबां बेस्थ' थायो नालाय सानबाय दिनै मर्निं वाक खालामनायावनो एसे भिडिअ लाबोनोसै होननानै मर्निं वाक खालामनायाथ' मोनसे बिराद गिदिर खामानि जाहैबाय खामानिखौनो हमना ला फुङाव सिखारनायानो बिराद जारला आंबो दैलि फैनाय जायाखै दिनैसो फैदों आरो सम सम फैयो बोरैबाहाय खनसे सिखारनो हाबाथ' मर्निं वाक खालामबाय थानो बा रानिं खालामनो गोसो जायो जाय बिथांमोना मर्निं वाक खालामो बिथांमोना मिथिगोन मर्निं वाक खालामबालाय गोसोफ्रा मोजां मोनो बडिखौ फिटनेस नाङो आरो मोनसे पजिटिभ मोनसे कन्फिडेन्स फैयो गोसोआव कन्फिडेन्स बारायो माने गामि खाथिनि फिल्डआवनो दसे फैदों उन्दै उन्दै फंबाय बिनानावफोरबो फैयो रानिं खालामनो बिथांमोना थांखि दङ फैबाय थानाय जिथु आपकामिं फरेस्टनि आरो आसाम पुलिसनि बिनि थाखाय प्रिपारेसन खालामबाय थादों जोबोर मोजांनि बाथ्रा भिडिअसखौनो खालामनाय जाथाराखै दामानि गोबां लोगोफ्रा सोङो भिडिअस बेबायदि मिउजिक भिडिअ बा सर्ट मुभिफोर मानो लाबोला होननानै